आरो केशर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिया थांनाय 1994 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो फैयै फैयै देग्लाय 2019 मायथाइयाव बे फरायसालिया 25 बोसोराव आगान होबाय आरो बे 25 बोसोराव आगान होनाय हिसाबै जों देग्लाय बोसोरखौ रुफाथि मायथाइ फोरबो हिसाबै फालिबोदों। थांनाय जानुवारि दाननिफ्राय जों बायदिसिना हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंबोदों। हाबाफारि जेरैहाय जों बिफां गायनाय हाबाफारि, स्वच्छता अभियान आरो दिनै जों गोजाम फरायसाफोरखौ लोगो हमनायनि हाबाफारि लादों। बेयाव गोबां फरायसाफोरा दिनै बाहागो लाफैदों। बे गोजाम फरायसाफोरा गावसोरनि गोजाम बै समनि खोथाफोरखौ लोगोफोरखौ लोगो हमलायनानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। आरो बेनो जोंनि जोबथा हाबाफारि आरो बेनि उनाव जोंहा जोबथा हाबाफारि मोनसे दङ। बेयाव जों बे रुफाथि मायथाइ फोरबोनि बे जोबथा हाबाफारिखौ जों फोजोबनो सानदों।